बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा CEM चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार मानाव गेदेर जोंहा हाग्रामा महिलारि सार बिथाङा प्रमद बर' सार मानाव गेदेर प्रमद बर' सारनिसिम मोनसे प्रतिक्रिया मोनसे क्रिटिसाइज मोनसे रिएक्सन मोनसे रेसपन्स रिएक्सन एक्सन मोनसे प्रतिक्रिया खालामदोंमोन। बेनो जादों रायजो राजा नोंथांमोन साननैसो सिगाङाव जिथुनाखि दिनै नमिनेसननि जि पेपार बेखौ फिल खालामबाय रायजो सभायाव एमपिनि थाखाय बेखौ साननैसो सिगाङाव बिथाङा मोनथिदोंमोन मानाव गेदेर प्रमद बर'आ रायजो सभायाव एमपिनि थाखाय थांसिगोन। थ' बिथाङा मोनसे फंसे बाथ्राखौ बुंदोंमोन नोंथांमोनाबो खोनादों जानांगौ। मानोना ओरैबायदि प्रतिक्रिया खालामदों गावलाय मानो थांनांगौ गावनि जायगायाव सोरखौबा थिनहरबानो जायोमोन ना बेफोरबायदि आरो गाव थाङालासिनो सोरखौबा थिनहरबानो जायोमोन ना मानो गाव लानांगौ बेबायदि होनदों आरो थ' बेबायदिनो मोनसे रिएक्सन्स मोनसे रेसपन्स होदों आरो फिननाय होदों। थ' बिदिब्ला जोङो बिथाङा गावनिखौ नुवा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङा गाव जे मा मावगासिनो दं बेखौ नुवा रायजो राजा बिथांमोन। बिथाङा जे फेमिलि सेन्ट्रिक निपटिजम जिथुनाखि मामा भाइ बेखौ मा होनो भागिना भात मामा भात ना जाथि बंस' परियालखौ सुबिदा होनाय गावनि रिलेसनखौ राजखान्थियाव सुबिदा होनाय पावार होनाय थाखा फैसानि सुबिदा होनाय गाव जि मावगासिनो दं बिथाङा दिनै गावनि असे बिसिखौ दिनै क'क्राझार इस्ट ना वेस्ट मोनसे क'क्राझाराव मोनसे कनस्टिटुवेन्सि दं MLA बेयाव गेलेहोनो थाखाय नाजागासिनो दं। नाथाय बेसेबांबा जुग जुग बोसोरनिफ्राय गेलेबोबाय थानाय मानगोनां प्रमिला रानि बायदेवआ दंखायो। दा बे थासेयावबो गावनि बिसिखौ बेयाव गेलेहोगोन रायजो राजा नोंथांमोन। अब्ला जोंबो बेखौ प्रतिक्रिया खालामनो हायो ना हाया रायजो राजा नोंथांमोन? मानो गावनि बिसिखौ मानो होनांगौ जाखो नंगौना नङा रायजो राजा? गावबो सासे CEM चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार आरो बिनि सायावबो गावनि बिसिखौबो जुदि MLA बानायोबा बोरै जानांगौ? आरो बुंदों दा बिथांनि बिसिया जेबो माबाजों दल संगठनजों सोमावसारनायाव मुभमेन्टआव जेबो कन्ट्रिबिउसन गैया होनना बुंदोंमोन। बेनिखायनो खावलायदों रायजो राजाफ्रा जाय मानसिया कन्ट्रिबिउसन दं हारियाव जाथिनि अलखद समाव कन्ट्रिबिउसन होबोनाय बेफोर मानसिफोरखौ होनांगौ होननानै बुंदों होनो थाखाय खावलायदों। दा नाथाय माखासे लाइमोनफोरा बुंदों बाइकआव फैगासिनो आमोखाखौ होनांगौ बे प्रमिला रानि बायदेवनि जायगायाव सेवलि महिलारि बायदेवखौ होनांगौ नैबेबायदि बुंगासिनो। थ' बिनिखायनो दा बे समाव मालायखौ बुंनायनि सिगां दे गावखौ एसे सिन्था खालामग्रोनांगौ आरो बाथ्राया बेबायदि। दा नोंथांमोना रायजो राजा नोंथां बुजिबाय जानांगौ नङा होमबा?
डाइरेक्ट नंगौखौ नंगौ बुंनांगोन रायजो राजा नोंथांमोन। दाखालि बावै 2 लाखनि चेक होबाय, सोर साबैसोनो होनायनि मोनसे भिडिअ फुटेज नोंथांमोना नुखो? साफा सानैल'सो नुबाय, आरो बेबो रियेल कर्मिफोरासो मोनदों। आरो बाखिखौ इलेक्सननि उनाव होगोन, बेथ' थगायनाय, एकदम थाल्ला थुल्ला थगायनाय बियो। इलेक्सननि उनाव होगोन होनबाथाय बे थगायखानाय। राजखान्थियाव मालाबाबो उनाव होगोन आसा दोनबाय बे गैखाला, सेस। रायजो राजा नोंथांमोन, नाथाय बेबायदिखौ थांनाय 5 बोसोराव मानाव गेदेर प्रमद बर'नि सरकारा मन्दिर मस्जिद लुनो थाखाय 2 लाख होदोंमोन। आलारि अनसुंथाइ, आलारि सोरां अनसुंथाइ, मस्जिद मन्दिर लुनो थाखाय, गियान सोरां बिथांखिनि थाखाय 5,000, बेनिफ्राय माइनाव सोरां बिथांखिनि थाखाय 25,000 होदोंमोन। थ' गोबां बेबायदिनो फुरा कमप्लिटलि थाखा होदोंमोन आरो। नाथाय दा जों नुनो मोनबाय मोनबा गेरेन्टिया दाख्लै होबाय, साफा सानैनो होबाय, आरो बेबो न'सेयावनो 3-4 मोननाय खोनाबाय जों। रायजो राजा जाय मोनाखै नोंथांमोना माबायदि मोनदों? जारला दङ, जाम्बा जाम्बि थानानै जानानै लाब गैला दानि जुगाव। गोजोन्थों।